तिपरामा के एक कार्यकारी सदस्य 11 मंडाई विधानसभा क्षेत्र के अजीत देबर्मा की मृत्यु के बाद उनकी कॉन्डोलेंस के लिए उनके परिवार वालों को मदद देने पहुंचे YTF के केंद्रीय जनरल सेक्रेटरी जेम्स देबर्मा, आइजक देबर्मा, बीरमहन देबर्मा समेत अन्य। उन्होंने उनकी पत्नी को आर्थिक रूप से अपनी मदद सौंपी। তাই जोंलाइके तिनी खातुंगो YTF मानदायनि तरफ থেকে तिनी सिनि खरकता बाय बुरा खाति सिनि आन्दाराव बिनि नुखुङाव खोना condolence पान्दांनाय गाव condolence पान्दानि बागै condolence नि बागै जों जुबा जुखायनायनि बागै YTF टिमनि हाथे फायसक फायखा ताई आं सिनि YTF नि वारियर्स सम लाइके हामबाय स्पेशली सिनि टाउन कमिटी नि सेक्रेटरी दङ सिनि ताकुब आइजाक सदर डिस्ट्रिक्ट नि सिनि मेम्बर दङ सिनि ताकुब बापी अब हाइकेनो सिनि मानदे YTF नि ब्लॉक वाइस प्रेसिडेंट दङ सिनि ताकुब लाल बहादुर सिनि ताकुब बीरमोहन अब हाइकेनो सिनि ताकुब सपन दाकुतिसे सब जोनल नि वाइस चेयरमैन ताई सब जोनल नि मेम्बर सिनि ताकुब बंकिम अब हाइकेनो ताकुब सिनि जुतिस दङ पूर्व दिना बंधु नि सिनि मेम्बर ताई गोबां सिनि वारियर्स जों ब्लाइके खातुम खाजाकाय जे चुक्तै सिनि बिसिंते कालेक्शन थायो अबंनि हार्ड टाइमाव बरनि कष्ट दुखुनि टाइमाव जों गोबांमा रिमे आफानो जों किसासा जे सिनि चुक्तै सिनि बायनो सपोर्ट खायना बागे हाइका ताई बिनि यागो जों हेन्ड ओभार खायरेखा बसकांनि सालतेबो YTF रक जों वानसुगो जे चुक्तै खाय समावबा हाइकेनो चुबाय थांनाय सिनि बुबाग्रानि तुइदुल मुंबाय बुबाग्रा साव कायसेता कायसेनो चुबा लायदि हामजाक मुंरदि खायरो फुंरदि अब हाइकेनो तिप्रा सारब बसकांगो जों आगोखनानि अबनो ताई हामबाय अब हाइकेनो जतो जागानो आं जतो YTF नि टीम रकम बयजावो जानि जानि पारा जानि जानि BC जानि जानि ब्लॉक रगो अब हाइ सामं काहामनो जे चुक्ति चुबा लायनायनि बागै हामबाय।